हाग्रामा महिलारिनि खोथाखौ गोसोखांबा जों आसलथे मिनिनो ओंखारो हा खोथाया जाहैबाय दिनैनि दिनाव बे सासे कमेडियान ना बाखि कमेडियानफोरजों बिथाङा जुजिदों बिटिआरनि राजखान्थियाव बिथांनि खुनु जायगा गैया दिनै मानसिफ्रा बिथांखौ जुनार रोखोमनिसो नायनो फैयो आरो सासे कमेडियान फैयोबा मानसिफ्रा गावनि सिन्था डिप्रेसनखौ होखारनो थाखाय गावसिनि जि बिपिएम दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिथांनि जि कमेडियान लेंगुवेज जि माने हाइसक भाषा बेखौ नायनोसो फैयो बाखि जेबो गैया गावनि सिमान लादों जे वेस्ट बेंगलाव खारनानै थानो पुलिसआ डिस्टार्ब खालामदों दाथ' बियो वेस्ट बेंगलाव खारदों आंथ' बुङो सानसे समाव बिथाङा पुरा इण्डियानिफ्राय खारनांगोन खारन अलरेडि एनआइएआ बिथांखौ तदन्त खालामगासिनो दङ बे खोथाया सैथो बावैनो बिथाङा जेलावसो थांगोन बे खाथांखा आरोखि हाग्रामा महिलारिनि खोथाखौ गोसोखांबा जों आसलथे मिनिनो ओंखारो हा खोथाया जाहैबाय दिनैनि दिनाव बे सासे कमेडियान ना बाखि कमेडियानफोरजों बिथाङा जुजिदों बिटिआरनि राजखान्थियाव बिथांनि खुनु जायगा गैया दिनै मानसिफ्रा बिथांखौ जुनार रोखोमनिसो नायनो फैयो आरो सासे कमेडियान फैयोबा मानसिफ्रा गावनि सिन्था डिप्रेसनखौ होखारनो थाखाय गावसिनि जि बिपिएम दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिथांनि जि कमेडियान लेंगुवेज जि माने हाइसक भाषा बेखौ नायनोसो फैयो बाखि जेबो गैया गावनि सिमान लादों जे वेस्ट बेंगलाव खारनानै थानो पुलिसआ डिस्टार्ब खालामदों दाथ' बियो वेस्ट बेंगलाव खारदों आंथ' बुङो सानसे समाव बिथाङा पुरा इण्डियानिफ्राय खारनांगोन खारन अलरेडि एनआइएआ बिथांखौ तदन्त खालामगासिनो दङ बे खोथाया सैथो बावैनो बिथाङा जेलावसो थांगोन बे खाथांखा आरोखि